नै बायनायखौ माखासे खनथुमदोंमोन आङो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 हमना 19 20तासो दं बेयाव आं बुथुमनाया ओमफ्राय माखासे बुथुमबावाखै आङो ओमफ्राय माखासेया मा होनो बायग्रबनानै दं आरो बिगुरल' एसे नांथानानै दं बिबार लाजोबबायमोन नै बिबार लाजोबबायमोन आरो नै सेस दालाय मोनफ्रोमबो बिबार लाजोबबायमोन आरो ना नै गासिबो लाजोबबायमोन बिबार लाजोबबाय हेलौ लोगोफोर गुड मर्निं स' आं दिनै आंनि बानलु सिब्र बागानाव दंफैयो बानलु सिब्र आंना गुलाजोबबाय माखासे मैयानि बारजोंहाय बायबाय गुबाय ओमफ्राय बायदों आरो ओमफ्राय माखासेया लेमलाजोबबाय माने गोरलैखाय आङो दिरुं सोंथ'वाखैमोन ओमफ्राय ओरैबायदि फैदों बारा माने बिराद फिसा बुस्थुखौनो माने बुखुनो हानाय सिफायनो हानाय बेबायदि बार फैदों आरो मैया बिदिजोंनो गयाबो 6-7 दालसो बायबाय ओमफ्राय नै बानलुखौ नायलांदों बानलुखौ देखायनोसै आं नोंथांमोननो बानलुआबो बायबाय आरो माखासे नै बानलुआ बायबाय बिबार लाबायमोन नै बिबार लाजोबबायमोन ओमफ्राय माने बारा दालाय गैयामोन आरो बेखायनो आङो माबायाखैमोन दिरुं सोंथ'वाखैमोन लेमस्रो जाजोब्बाय नै ओमफ्राय इयाव फांसे बायबावबाय नै दालाय लाबायमोन दिरुङालाय सोंबा सोंजासिगौमोन दालाय लाजोब्बायमोन नै ओमफ्राय बिबारबो लाबायमोन बिराद लस आरोना ओमफ्राय बिदि लेमजोब्बाय मारै जागोन मिथिला ओरै लेमजोब्बाय अबेबा दा लस जाबाय आरो बिरादनो बिदि लेमनायाथ' सिदा खालामना होबा मोजां जागोन ना बिदिनो दोनबा मोजां जागोन बुंनो हाला आरो बेबो बायबाय नै फांसे बेयावबो बायबाय नै दालाय लाजोब्बायमोन नै ओमफ्राय बिबारबो लाजोब्बायमोन नै बिबार सेस लस ओरैबायदि फैदों बारा गाहाय बिराद गाहायाव फैदों आरो ना एकदम बारसिमब्रेनाय बिदिनो लेमलाजोब्बाय बायबाय नै बेनिमोन बिबार लाजोब्बायमोन नायनो हागोन नै बिबारा दालाय बिबार बिदि लाजोब्बायमोन आरो नै बायबाय नै माने माखासे खामानि मावबाय थानानैबो औवाखौ दोनो मोनाखै आरो बेबायदि जानानै दंनाय आंनिया बानलु सिब्र'आ औवा दोनानै माने दिरुं बोनो हास्लाबाखै गुबुन खामानि मावबाय थानानै ओमफ्राय दब्लाजोब्बाय अबेबा बायलाजोब्बाय नै बेबो बायबाय गोदायाव बायबाय गैला जाला मोजांथारमोन नै दंफाङा एकदम बरिया जाबायमोन गैयाबाबो गायजेननाय खरस लानानै गासै 300 400 500सो खरस जाबाय फांसे दंफाङाव दा लस जाबाय आरोना फांसे दंफांनि इसिबां थाखानि मुलि सारनाय फोथांनाय हाजिरा होनाय गायनाय लस जाबाय बेयाव फांसे बायबावबाय नै बरिया दालाय खाजोबनाय बिबार लाजोब्बायमोन नै बेयावबो फांसे नै बेबो बिबार लाजोब्बायमोन नै बिबारा नाय माने बुस्थुआबो एसे गाहाय बारा दालाय लायाखैमोन नालाय बेखायनो दिरुंखौबो हास्लाबाखै सोंनोबो समबो मोनाखै ओमफ्राय गाहायखाय बारा नांजानाय नङा साननानै माबादों दब्लाजोब्बाय नै ओमफ्राय गेद्दा गेद्दि थेवबो फांसे थांबाय फिसानो बेबायदिनो आरो बेनानो बानलु सिब्र' मा जागोन मिथिला गयाबो थांबाय बानलुआबो थांबाय बिदि जाबाय आरो बेयावबो फांसेबाव नै बायस'बाय बिबार लाजोबखाबायमोन आरोना ओमफ्राय नैयावबो फांसे नै बेयावबो बायस'बाय आरोबा माखासेया मोजां थाबाय बेनो दै नुबाथसै ओमफ्राय होमबाबो लेमस्रो जानानै दं ओमफ्राय बेखौ दैखांना होनांगौ ना माना होनांगौ मिथिला आरोना लेमस्रो जानानै दं माखासे बायनायानो बायनाय नै गिदिंबानो बायनायल' मोनसे मारै जाबावगोन नै बिराद मोजां दंफां सेस थांजोब्बाय आरोना बिराद लस बिदि जाखानानै बायोबा माने फांसेयावनो 500 600 बिदि गोलैफ्रामोसै दायो माने फारसेनिफ्राय जोथोन लाबोनाय गायनाय हाजिरा होनाय
A to Z ओंखायनो लस आरोना बायोबा बेबायदि समाव बे लेमनाय बायरामनाय बायनानै जथारियाव अनेक दंफां दंबावोसो नै बेफोर गेद्दा नुनायफ्रा माने गुदियाव बायखाबाय आरोना ओमफ्राय फिसौ एसे रोदा बिगुरफ्रा थानाय बिदि दंबावो अनेकनो ओमफ्राय जि दानि देखायबाय आं बे गासिबो जथारजोबनाय लस बिग लस जाबाय दाख्लै गफुरनि भिडिअ बायदि जाबाय दाख्लै गफुराव जानाय बायदि जाबाय गुदियाव बायस'नानै दं खावसे एसेल' दं सोनारनानै ओमफ्राय नै बेफोरबो नै बायनानै दं गुदियाव ओमफ्राय एसेल' नांथानानै दं बिगुरल' बायनायखौनो नंखादों बेबो बिदि जाबाय आरो नै लसै नै बैबो नै बेबो बायखाबायानो नै गुदियाव एसेल' नांथानानै दं बायनायखौनो हमदो बेखौबो थांबायलै लामनो आंलाय सानदोंमोन माने 10-20थासोल' बायगोन ओमफ्राय दा मोजां नायबाय गैयाबाबो 100-150 दालसोआ थांबाय आरोना माने नै दि बिगुर नांथाना थानायजों जाबजों ओमफ्राय माखासेयाथ' नै बायस'स्राबाय बियो नै दंफांलाय जथाराखै एसे दं नै बेलाय माथो जाबावनो बेलाय नायदो नै एसेल'सै बस'स्रानाया साबसिनसै ओमफ्राय दाख्लैबो सारअन्थाइ गोलैदों आरोना सारअन्थाइ गोलैनानै बिलाइफ्रा गब्लंजोबखादोंमोन नै बे बिलाइफ्रा गासैबो सारअन्थाइ गोलैनानै गब्लंजोबनायमोन ओमफ्राय होमबाबोथ' दंफाङा मोजाङैनो दंमोन आरोना ओमफ्राय बिबारफोरबो लाजोब्बायमोन नै ओमफ्राय बे बिबार लानाय मानाय गासिबो सेस साफा दिनै बारजों मैया सेस बेसेबां गिदिर फेदेरखानानै दासो बिदि बायबा मा जाबावगोन बेफोरबो सेस बायब्राम जोबनाय आरोना बेफोरबो सेस गुदियाव बायराम जोबनायसै मथथे थांबायलै लामैनो आं सानदों माने 100-220 दालसोल' बेयाव नायबानो मिथिसिगोन नै फांसे फांनै नै बायनायखौ माखासे खनफुंदोंमोन आङो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 हमना 19-20थासो दं बेयाव आं बुथुमनाया ओमफ्राय माखासे बुथुमबावाखै आङो ओमफ्राय माखासेया मा होनो बायग्रबनानै दं आरो बिगुरल' एसे नांथानानै दं नै बैखौ बुथुमबावाखै आं नैखौ नायनो हागोन नै ओरैनो बेयाव 19-20थासो बुथुमनाय जाबाय ओमफ्राय नै बुथुमबावाखै माखासे बिदिनो बिराद दंबावो आरोना दुखु मोनोलै बिदि जाबा एसे खस्थ' मावनानै थाखा फैसा गारनानै आजिखालि आबाद मावबा थाखा फैसा गाराबा जाला एसेबांसि गारनानै बिदि जायोब्ला बिराद दुखु मोनो आरो ओमफ्राय माने बारा गिदिरबो जायाखैमोन नालाय बुस्थुआ एसे फिसामोन नालाय दंफाङा बेखायनो माबाखौहाय नैदि गन दोनो दिरुं बोनो माने एसे आरो बोथ'वाखैमोन आरोना आं दिरुंखौ ओमफ्राय आरो दिरुङाव नांस्लाबनाया नङामोन खोमा माने जिबायदि बार फैदों ओरैबायदि बार फैदों माने गोदो दुब्रि गांसोआबो गुलायलायनाय बार फैयो होन्दोंना बेबायदि सिमब्रेनानै फैदों माने बेयाव बेबायदि खालामलांबाय आरोना गयाबो बायलांबाय बानलुआबो नस्थ' जाबाय बेबायदि आरो मा होनबावगोन दा नै बे एसे लेमस्रोआ गासिबो बायफ्रामजोबना दं आरोना खावसे बायजोबखाबाय दंफाङा बिगुरल' एसे बिगुर एसे थानाय आरो बेबायदिल'सै बिग लस बिराद लस जाबाय नाय बेफोरो लेमजोब्बाय नै बेयाव बायनाय बेयो लेमजोब्बाय नै बायनाय सिङाव बायखोना माखो मिथिला दै हा सिङाव थाबाय लेमस्रो जाजोब्बाय बेबायदि आरो दाख्लै गफुरनिया जेरै जादों बेबायदि जाबाय आं ओरैनोलाय औवा खुन्था दानगासिनोखामोन ओमफ्राय दोननो हास्लाबासो बिबार लाजोब्बायमोन नै बिबार लाजोब्बायमोन आरो नै सेस दालाय मोनफ्रोमबो बिबार लाजोब्बायमोन आरोना गासिबो लाजोब्बायमोन बिबार लाजोब्बाय बेबायदि बिबार लाजोब्बायमोन आरोना नै नायनो हागोन नै बेबायदि थांबाय स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो लोगोफोर आंनि दुखुखौहाय नोंथांमोननो शेयार खालामबाय आङो नोंथांमोना माबायदि मोनखो नायनानै कमेन्टआव लिरना हरदो ओमफ्राय जोबोद दुखु नांथाव एसेबां खस्थ' मावनानै बेबायदि जायोबा आबादा माने दुखु मोनो आरोना बेखायनो नोंथांमोनाबो खिथाहरदो कमेन्टआव माबायदि मोनदों ओमफ्राय जोबजासिम नायनो थाखाय आंनि भिडिअ'खौ थेंक इउ स' माच बिदिनो सापर्ट खालामबाय दा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना लादो थेंक इउ स' माच बाय